guys. सोरबाफोर आंनि बे लाइभ फैनायखौ नुसनबाय दंब्ला फैदो दसे रायज्लायनोसै नोंथांमोनजों। गासैबो उन्दुजोब्बाय नामा लोगोफोर? रावबो नायाखै नामालै? माथो सासेबो नायैनो नुवाखै। सोरबाफोर नायदोंब्ला कमेन्ट हरलाय। ब्लग भिडिअ होयो आङो बिराद गोबाव जाबाय। बोसोरसे बायदियानो जाबायदां ब्लग भिडिअ होयिया। बानायनायानो जाला आङो ब्लग भिडिअखौ। एबारनिफ्राय होबाय थासिगोन। फेमिलि ब्लग, कपल ब्लग होनो नाजागोन आं। भिडिअ होबाय थायोखायनो भिउसानो बारा फैला। सिगांब्ला एसे एसे फैयोमोन, दा भिउसानो बारा फैला। बिनि थाखायनो एबारनिफ्राय भिडिअखौ होबाय थानो नाजासिगोन आङो। नोंथांमोनाबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय। आरो सोरबाफोर बेबायदि आंबायदि सिगांहाय एक्टिभाव थानानै गोबाव गेप थानानैहाय भिडिअफोर हगारोब्ला बिथांमोननियाबो एखे जागोन। आंनि बादिनो भिउसानो फैनाय नङा। कमेन्ट सासेनिबो फैयाखै। नोंथांमोना माबायदि ब्लग भिडिअखौ नायनो लुबैयो खिन्थाहरलाय। कपल ब्लगखौ नायनो लुबैयो ना ट्रेभेल खालामनायनि नायनो लुबैयो ना फेमिलि ब्लग? रावबो कमेन्टखौनो हरा माथो। सोर सोर नायदों कमेन्ट हरलाय, कमेन्ट। उन्दुजोबनायखायनो बारा अनलाइन गैया होनदां। टाइमाबो बेसेबां जाखोथाय र' नायनि आङो। 9:38 जाबाय। आं हारसिंसो दङ दै लोगोफोर, रावबो गैया। हारसिंखायनो बरिं मोनदों, सिरि मोनदों। बेनिखायनो नोंथांमोनजों रायज्लायनो लाइभ फैदों आङो।
सोर सोर नायदों कमेन्ट हरलाय कमेन्ट रावबो हरथारा माथो रावबो कमेन्टखौनो हरा माथो जाखो रावनिबो कमेन्ट मोनसेबो फरायनाय नुनो मोना माथो आङो गाबोनहाय मोनसे भिडिअ होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय दाखालि मार्चनि 2 तारिखआवहाय बङाइगाव डायसिसआव काथेड्रेल गिर्जा फोथारदोंमोन ना बेनिनो माखासे क्लिप्सफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना गाबोननि बे भिडिअ आपल'ड होब्ला नायब्लानो जाबाय बे भिडिअखौहाय भिडिअआ ओरैनो 10 मिनिट्स 11 मिनिट्स बिदिनो जागोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो आरो नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो जाहाथे बिथांमोनाबो मोननानै आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालामनो हानाय बायदि गावजों गावनो सापर्ट होलायदो लोगोफोर गुबुनफोरनिया गावजों गावनो सापर्ट होलायनानै फिसा चेनेलब्लाबो मास मोनथाम मोनब्रै बोसोरसेनि गेजेरावनो गिदिर जायो जोंनियालाय सापर्ट होलायनाय गैया हेफाजाब होलायनाय गैया नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब होज्लायदो जायफोरा फिसा फिसा दासो क्रिएट खालामनायनि बिथांमोनखौबो हेफाजाब होनो नाजा मानोना बिथांमोनाबो गावसिनि चेनेला ग्र' जालांब्लासो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोगोन बिथांमोनखौबो जोङो सापर्ट होनांगौ हेफाजाब होनांगौ बिदिनो जोंबो गावजों गाव हेफाजाब होलायनानैहाय एसे आवगायलांनो हानाय बायदि आरो एसे फिसानिफ्राय एसे मिडोलाव ग्र' जानानै थाहैनो हानाय बायदि नोंथांमोनाबो हेफाजाब होलायदो गिदिर गिदिरफ्राथ' गिदिरखासै बिसोरथ' जोंखौ नायसनखाला बेनिखायनो जों फिसाजों फिसानो नायलायनांगौसै आरो फिसाजों फिसानो हेफाजाब होलायनांगौसै गिदिराथ' मालाय गिदिर जालांखाबाय बिसोरनो फिसाखौ नांला जों फिसायाथ' बिसोरखौ नायनानै फल' खालामखायो नालाय सोरनिखौबा बिसोरनिया गिदिरखायनो बिसोरनिया मालाय फिसाखौ सापर्ट होनो नागिरा मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला बिथांमोनाबो सापर्ट होयो आरो सोरबा सोरबा फिसा फिसा इउटुबार थायोना बिथांमोनाबो सोरबा सोरबा मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथांमोननि भिडिअआ भाइराल जाया बिथांमोननि भिडिअआ बारा भिउस फैया बेनि थाखायनो जों नुनो मोना सोरबाफोर नुसनबायोब्ला बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट लाबोनाय भिडिअफोरखौ शेयार खालामनानै होनांगौ बिथांमोननि चेनेलखौ ग्र' खालामनानै होनांगौ गोबां मोजां मोजां पिकचार आखिग्राफोरबो दं बिथांमोननि चेनेलाबो फिसा फिसायावनो दङ बिथांमोननि चेनेलखौ जोङो ग्र' खालामनो थाखाय शेयार खालामनानै होनांगौ रावनिबो सासेनिबो कमेन्ट फरायनो मोनाखै आङो लोगोफोर दायो 10 मिनिट्स थांबाय
15 बा 20 मिनिट्स थानानै अफलाइन जानोसै आंबो उन्दुनायसै। बांद्राय हर गोथौ जाजासे थाजाया, देहाया गाज्रि जायो। नोंथांमोनाबो सोरबा सोरबा फेसबुक इउटुब नायनानै हर गोथौ गोथौ जाजासे 11टा 12टासिम 11:30टासिम थायोब्ला नोंथांमोनाबो थाब उन्दुनो सोलों। मानो होनोब्ला जोङो थाब उन्दुनानै देहाखौ जोथोन लाखिनांगौ। हेल्थ इज वेल्थ होननाय दङना, देहायानो दोहोन। जोङो मेगन मोदै जायोब्ला जोंनि देहाया दुरबल जायो। बेनि थाखायनो जोङो 10टा जाबाथाय उन्दुनांगौ। 10टायानो उन्दुनायनि कारेक्ट टाइम। नोंथांमोनाबो 10टा जाबाथाय उन्दुनो नाजा। बेखौलाय जोङो सोरांबानो नुयो, सोरांबानो नायनो हायो। गावबा गावनि देहाखौ जोथोन लानांगौआ गावबा गावनिनो बिबान। बेनि थाखायनो नोंथांमोना 10टा जाबाथाय उन्दुनो नाजा। उन्दुजोब्बाय नामा गासैबो? आङो इउटुबाव लाइभ फैनाया दिनैजों खेबनै जाबाय लोगोफोर, खेबनै। बे खेबनैल' आङो इउटुबाव लाइभ फैनाया। नेटवर्क मोजां जाबालाय फैबाय थागौ। नेटवर्कआनो मोजां जायाना, प्रब्लेम जायो। दाबा भिडिअनि क्वालिटिखौ माबायदि नुदों? मोजां नुदोंना नुवाखै? नोंथांमोनासो मिथिसिगौ माबायदि नुदों, क्लियार नुदोंना नुवाखै। 15 मिनिट्स जाबाथाय आङो लाइभखौ बन्द' खालामनोसै लोगोफोर, उन्दुनायसै। जायफोर बिथांमोना आंनि बे लाइभ भिडिअखौ नायदोंमोन, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। आंनि बे लाइभ भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो। जायफोर बिथांमोना आंनि बे लाइभ भिडिअखौ नायदोंमोन, बिथांमोननिसिम थेंक इउ। दायो आङो उन्दुनायसै, नोंथांमोनाबो उन्दुदो। टाइमाबो 10टा जानोसै, जाबायानो दां। 10टा जानाया 12 मिनिट खम। दायो आङो लाइभखौ दोनथ'नायसै लोगोफोर। नोंथांमोना गाबोन आं भिडिअ हगारब्ला आंनि बे भिडिअखौ नायनानै होबानो जाबाय। नायनानैहाय नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ स' माच आंनि बे लाइभ भिडिअखौ नायनायनि थाखाय। गुड नाइट टु अल, स्विट ड्रिम्स।
आङो दोनबाय दे लोगोफोर।